खृष्टनियाव अनलायग्रा लोगोफोर, सल'माफोरनि गेजेरजों खोनानो मोनो ने गोदोनि खृष्टानफोरा बुंदोंमोन, प्रभु जिसुआ नोंनि राजाब्ला अब्ला गोजोननाया नोंनि रायजो। जेब्ला प्रभु जिसुआ जोंनि रायजोखौ सालायो अब्ला जोंनि गोसोआव, नखराव आरो जोंनि समाजाव जेब्लायबो गोजोननाय, गोहो आरो मिजिंआ फैयो। सरासनस्रा बोथोरनि बे 34 सप्तानि देवबारजों जोंनि गिर्जानि बोसोरारिया जोबनानै थाङो आरो बे जोबथा देवबाराव जिसुआनो राजा बे फोरबोखौ गोथार गिर्जाया गाजा गोमजायै फालियो। बे बोसोरा बे फोरबोनि मोनसे स्पेशल बोसोर, मानोना दिनैजों 100 बोसोर जाबाय। गोथार पापा पियुस 10आ बे फोरबोखौ 1925 मायथाइयाव गायसनदोंमोन। बे फोरबोआ जोंखौ हांख्रायो प्रभु जिसु खृष्टजों गोदानै जिउ खुंफिननो। बिनि गोजोननाय होनायखौ संसारा माब्लाबाबो होनो हाया। सेथि फरायनायाव जोङो खोनानो मोनो दि इजराइलफोरा माबोरै जयै फैनानै दाबिदखौ गावसोरनि राजा फसंदोंमोन। दाबिदना बिसोरनि थाखाय फैगौ बासायगिरि महरै गनायजादोंमोन। नाथाय बिनि रायजो खुंनाया राजउलाफादना 40 बोसोरनिल' जोरदोंमोन। बेनि गेजेराव जोबनानै थाङो। नाथाय प्रभु जिसु बासायगिरिनि खुंथाया जोबनो गैयै। दाबिदना सासे पापजों जिउ खुंदोंमोन। नाथाय प्रभु जिसुआ पाप गैयै इसोरनि सासेल' फिसा। गोथार पाउलुसआ फोरमायो, इसोरखौ जों नुनो मोना, नाथाय प्रभु जिसुनियाव इसोरखौ जोङो नुनो मोनो। बिनो गिबि जोनोम जानाया गिर्जानि देरसिन आरो गासैबो बिनिफ्रायनो जागायजेनो। गोथार पाउलुसनि बायदिब्ला जों बयबो सुबुं हारिया प्रभु जिसु खृष्टनि रायजोनि थाखै, मानोना बियो गावनि थैनायजों, गावखौ क्रुसाव होनायजों आरो सिखांफिननायजों जोंखौ बायख'बाय। गाहाम बाथ्राया जोंनो गोथार क्रुसनि गेजेरजों गोमोथावै दिन्थियो प्रभु जिसुआनो जोंनि जिउनि राजा। बियो राजउलाफादखौ सनानि सिंहासनाव जनानै सामलाया, नाथाय क्रुसाव सैसोनायजोंसो। जों मिन्थिगौ गोबाङानो प्रभु जिसुखौहाय निन्दिदोंमोन, नङासै? नोङो राजाब्ला गावखौनो बे क्रुसनिफ्राय बासाय। नाथाय सासे सुबुङा बिखौ सिनायनो हादोंमोन, बै उनफिननाय सिखावा। आरो प्रभु जिसुआ बिखौ बुंदों ने, दिनै नोङो आंजों सोरगोआव गाखोगोन। बै कालबारि हाजोआवनो प्रभुआ दिन्थिबाय ने, बियो राजाफोरनि राजा। बियो राजा जाय बासायग्रा, निमाहा होग्रा आरो जोंनो मिजिं होग्रा जोंनि जोबनाय समाव। इसोरनि रायजोआ मा? इसोरनि रायजोखौ नागिरनानै मोना, मानोना इसोरनि रायजोहा बाउन्डारि गैया। नाथाय जेराव प्रभुनि अननायखौ थांनानै थायो, बेनो इसोरनि रायजोआ। इसोरनि रायजोआ जोंनि नखरफोराव दं, जों जेब्ला गावजों गाव निमाहा होज्लायो। इसोरनि रायजोआ जोंब्लावो जेब्ला जोङो उखैनायफोरखौ जाहोयो, न' गैयैफोरखौ रेहाय होयो एबा हारसिं सुबुंफोरनो मदद खालामो। इसोरनि रायजोआ जौगायो जेब्ला जोङो नांज्लायनायनिफ्राय गोजोननायखौ सायख'यो, थगायनायनिफ्राय नंगौखौ सायख'यो एबा दुगा जानायनिफ्राय गुरै जायो। अब्ला इसोरनि रायजोआ जौगायो। अनजाग्रा लोगोफोर, दे जों प्रभु जिसुखौ अरायबो जोंनि जिउनि राजा महरै गनायनानै लादिनि। जोंनि थाखाय बुंनो गोरलै ने, जिसुआ जोंनि बासायगिरि। नाथाय जों बिखौ जोंनि डिसिसन्स, जोंनि सोमोन्दोफोराव आरो जोंनि खोथा बाथ्राफोरखौ सामलायनो जोङो प्रभु जिसुखौ जायगा होयो नामा? जों प्रभु जिसुखौ राजा गनायोब्ला
जोंनि गासैबो जिउखौ बिनो सामलायनो होनांगोन। जोंनि गोसो, नखर, खामानि गासैखौबो जोङो बे संसारावबो दिन्थिनो हायो जे प्रभु जिसुआनो राजा। जों जेब्ला राग जोंनायनि अनगा अननाय, पापनि अनगा गोथार लामा आरो सुथुरनि अनगा निमाहा होयोब्ला जोंनि जिउनि खान्थिफ्रा अननायनि खान्थियाव सोलायनो गोनां। मानोना प्रभुनि देरसिन थोननाया जाबाय इसोरखौ गासैबो मैखुनजों अन आरो खाथिनि सुबुंफोरखौ गावखौ बादि अन। आरो बियो बुंबावदों ने, आं जेरै नोंसोरखौ अनबाय नोंसोरबो गावजों गाव बेबादिनो अनज्लाय। अनजाग्रा लोगोफोर, प्रभु जिसुआ सान्थ्रि एबा गि होनायजों राज उलाफादखौ खुङा। बिनि मासिया एबा सिंहासना जाबाय क्रुस, बिनि मुकुटना जाबाय सुनि टफि, बिनि आयेना जाबाय अननाय, बिनि बोलोआ जाबाय अनफावरि आरो बिनि रायजोआ जौगायो जों जेब्ला प्रभु बादि जिउ खुङो। जों दिनै इसोरनियाव आरज गाबदिनि जाहाथे जोंनि जिउ खुंनायाव प्रभु जिसुआ जेब्लायबो जोंनि राजा बादि जोंनो हेफाजाब होनाय बायदि आरो जोङो मोजांनिफ्राय साबसिन लामायाव जोङो थाबायनो हानाय बायदि प्रभु इसोरनियावहाय जोङो आरज गाबदिनि।